खुलुमबाय रायजोफोर नै दिनैनि सानडे स्पेशल पर्क थालियाव नै अमा सालाद दङ ओमफ्राय बेखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोबा अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आंनि चेनेलखौ दिनैनि अमा थालियाहाय बिराद इजि आरोना जास्ट नोंसोर नायलांबाय थादो होमबा रायजोफोर दिनैनि अमा थालिया माबायदि जागोन नोंथांमोना नायलांबाय थाबा नुनो मोनगोन दा आङो नै बे अमाखौहाय मैला रुख'खांबाय ओमफ्राय दाहाय नै आङो बेखौ ओरैनो हरसै आरोना बेयावहाय जेबो गैया सारायावहाय दा बेखौ मैला रुख'खांनानै नै साफा खालामखांबाय गासिबो मोजांनो नै बे बिगुरखौबो हाखांखाबाय आरो हानानै लाबाय ओमफ्राय बेखौहाय ओरैनो हरसै बेयावहाय ओरैनो दसे एवफ्रामसै आङो बिदिथ' ओरैनो एवफ्रामलायामोन होमबाबो आं एसे एवनोसै आरोना रायजोफोर नै सानजौलायबाय दिना ओमफ्राय आङो थारमाने संनाया सानफ्रामबो मोनसे जायगायावनो जाबाय थायो नालाय ओमफ्राय आं दिनै लकेसनखौ चेन्ज खालामनो फैखादोंमोन आरोना ओंखायनो जायखिजाया मोनसे नै साया नागिरनानै आलादा जायगायावहाय लाबोबाय आङो दा नङाबा सानफ्रामबो बे मोनसेयानो जाबाय थायोना संनायाहाय ओंखायनो दिनै नै आं आलादा खालामथारबाय आरोना ओमफ्राय सानजौलायबाय माने दहायबो फिसालाया उन्दुखादोंमोन फिसालाखौ फुथुगोरनांदोंमोन ओंखायनो जायाखै आरोना फुङावहाय खामानिया मावनाय दा दसे एवनानै लानोसै आं ओरैनो बांद्राय नङा आं एसे एवनानै दै होबाय आरोना बेखौ मोनजासे होखानोसै दैखौ बे मोनबाय थानोसै बे जाबाय त्रिपुरि स्टाइल त्रिपुरानि मानसिफ्रा बेबायदि जायोनो आरोना ओमफ्राय आं बे कालार जानायनि हालदै होनानै दोनसै संख्रि एसे होखानोसै बानलु गुन्द्रा एसे होनोसै फुनानै दोनसै आं नै फुरा दैया रानजोब्बाय ओमफ्राय दा नै एसे जाबाय माबाबो मेजेमबो गबावबायसो दे बेखौ बोखांनांसिगौ बारासो जालायबाय बेखौ मेजेमखौ अबेबा माबानायाव दोनजाबाय एवनायावहाय नै दाना बे अमा मेजेमावनो बानलुखौ एवहरसै बेखौबो हानानै लाखानोसै देबा देजायोमोन देबाय थाला आङो जासिगोन नै एवनायाबो बेखौ एसे देनोसै जाय पर्क लाभार्स बिसोरो अमा जाखोग्राफोर आं बायदि बिसोरबो ट्राइ खालामनो हागोन बे रेसिपियावहाय एड खालामनो थाखाय नै बे पेस्टखौ नांगौ आंनो एसे संख्रि होबायानो जायाखै बेखौ सिफ्लेनोसै नै दुन्दिया सामब्राम दाना नैबाव होनोसै ज'नो नैबे बानलु देनायबो दंखायो बेवहाय एसे अमाया बांद्राय फ्राम जाद्रायबाय आंना माने टाइमखौनो नायनो सोलाबाखै मिलायाखै बे फिसालानि थाखायनो एसे इसु जायो आंहा टाइमा ओंखायनो एसे बांद्राय थाव गद्रायदों नङाबा बे दै राननायावनो बेखौहाय होनो हायोमोन आरोना होनो हायोमोन बिसोर बेबायदि खालामनो हायोमोन खाजि खालामनो हायोमोन दै रानबानो आंना फ्रामद्राय जाबाय गोखै जानोसै नै
नोंथांमोना जुदि बानायोबा बेखौहाय ट्राइ जुदि खालामोबा माने बे फ्राम फ्राम जानायनि सिगांनो माने थाव गद्रायैनि सिगांनो बेखौहाय बोखांनानै दोननो हागोन आरो ना बेदरखौहाय जानाया आंना रेडि जाबाय रायजोफोर नै बेयावहाय नै अमा खाजिया बेनो ओमफ्रायहाय नैबे अमा सालाद ओमफ्रायहाय नैबे माबाजों दावदैजों मुला बिबारजों जा गोबावनिफ्राय जानो लुगैनानै दंमोन आं बेखौहाय ओमफ्राय नै थाइबें लादों ओमफ्राय बेयाव नै लाफा ओंख्रि दङ आं दिनै गोरान गोरानसो जानो लुगैदोंमोन ओमफ्राय लाफाखौबो लानाय जाबाय नै बेखौहाय आङो ओरैनो सुरोमसैल' जानोसै आं नै अमा सालादजों गोथाव जाथारो लेबु होलायनायखाय अमा सावनाया गोखाम गोखिम बोरैबासो जायो ओंखायनो बेखौ जानाया साबसिन आरोना अमा सावनायखौ जानायस्लायस्लाय गोबां गोथावखा बेबो ओमफ्राय माबा मा होनो बांद्राय बिदि मेजेम गहोद्रायाबा आरोबाव थावसिन जाबावगोन बे एसे मेजेमा बांद्राय गनाय जाबाय होमबाबो गोथाव अमा सावनायखौ जानो बायोबा माने खामलाबायनाय बोरैबा मोनोबा बेखौ जाथारा आरोना बिराद गोथाव आंथ' बेखौ जानानै सानबायसो माने सावनायखौ जाला आङो एबारनिफ्राय गोखाम गोखिमसो मोनजायो आरो बेमारबो जायो होननाय खोनायो बिदि जाबाय थाबा सावनाय बुस्थुफोरखौ जाबाय थाबा ओंखायनो बिदिसो जागोन आं एबारनिफ्राय गोरान गोरानसो जानो लुगैनानै दंमोन आं बेबायदिनो
जानो हाला लाफाखौ जोब्बाय आंना जानाया बेनोसै होमबा रायजोफोर होमबा भिडिअखौ बेयावनो दोननाय जाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय